थाद'नाय गैयै मोनसे सोमावसारनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि भाइस चेन्सेलर लाइस्रां लादु सिं बेखौ होखारनांगौनि थाखाय आरो गोदान भिसि थिसननांगौनि थाखाय जोङो दाबि होबाय थादों आरो बे थाद'नाय गैयै बे सोमावसारनाया कन्टिनिउ सोलिगासिनो दङ। दा बिनि गेजेरावनो दाख्लैबावै 10 अक्ट'बराव जोंनि जि मोनसे मेगा माने जि मोनसे डेमनस्ट्रेशन आरो जि मोनसे रेलि बे रेलिनि समाव बिटिआर काउन्सिलनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जोंनो मोनसे लाइजाम लिरहरदों जे नाग इन्सपेक्शननि थाखाय बे सोमावसारनायखौ साननैसोनि थाखाय सासपेन्ड खालामनो हायो नामा बे बाथ्राखौ बिथाङा जोंनो रिक्वेस्ट खालामदों खावलायहरदों आरो अमरज्योति बर्मन जाय सेक्रेटारि बिथाङा जोंनो 5 बाजियाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो सेक्रेटारि इडुकेसन डिपार्टमेन्टनि प्रेजेन्सआव मोनसे सावरायनायनि लेटार हरदों। बे सावरायनाया मोजाङैनो जानानै थाङो आरो बे सावरायनायनि उनाव जोङो मोनसे थांखियाव फैयो। सावरायनायनि गेजेराव मोनथाम क्लियार काट जोङो मोनसे डिसिसन बिथांमोनखौ निसिम जोङो दाबि दैखांदों आरो बिथांमोना बेखौ मानिना लादों। गिबि बाथ्राया जाहैबाय जे राज्यपाल गुलाब चन्द काटारिया बिथांजों नैबे सप्ता खनसेनि गेजेराव बिटिआर काउन्सिला गावसोरनि इनिसियेटिभआव दुलाराय बर' फरायसा आफाद मानगोनां राज्यपाल रायजो बेंगिरि आरो बिटिआरनि चिफनि प्रेजेन्सआव सावरायनाय जागोन भाइस चेन्सेलर होखारनायनि थाखाय बेखौ बिथांमोना एग्रि जायो। नैथिया जाबाय भाइस चेन्सेलरखौ होखारनांगौनि थाखाय जोङो आसाम सरकार आरो राजभवन बिनिसिम प्रिन्सिपाल सेक्रेटारिया फर्मेल लेटार हरगोन जोंनि सोमावसारनायनि आधाराव। आरो थामथि बाथ्राया जाहैबाय जे जोबोद गोख्रैनो राज्यपालखौ होखारनांगौनि थाखाय जिखिनि इनिसियेटिभ लानांगौ काउन्सिला लागोन। बिनि अनगायैबो नाग इन्सपेक्शनखौ जों बयबो वेलकाम खालामदों। नागा जाहाथे जोंनि बयनिबो गोनांथि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ जों जुदि वर्ल्ड क्लासाव लांनांगौब्ला नेशनेल लेभेलनि स्टेन्डार्डआव जुदि जौगाहोनांगौब्ला नागनि एक्रेडिटेसन बा ग्रेडिं बा बिनि एसेसमेन्टआ जानांगोन। दा बेखायनो बिथांमोना जोंनि सोमावसारनायखौ रिक्वेस्ट खालामनाय बायदि जोङो नागखौ माने थांखिनानै जोङो दोनथ'दों। नाथाय एट दा सेम टाइम बिथांमोना जि मोनसे कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टनि आधारावसो जों दोनथ'दों। दा बेखायनो 18 तारिखसिम जोंनि सोमावसारनाया दा सासपेनसनाव दङ। 19 तारिखनिफ्राय जोंनि सोमावसारनाया कन्टिनिउ जाफिनगोन जुदि सावरायनाया जायाब्ला, जुदि भाइस चेन्सेलरखौ होखारनाय जायाब्ला। बे क्लियार काट। दा बेखायनो दिनै अमरज्योति बर्मन सेक्रेटारि इडुकेसन बिथाङा आंनो मोनसे लेटार हरदों। बे लेटारा जाबाय जे राजभवन आरो स्टेट गभर्नमेन्टनिसिम बिथांमोना लेटारखौ अलरेडि दैथायहरबाय। बिनि मोनसे फरवार्डिं कपि जोंनो हरदों आरो दहाय फुंनि 10 बाजियाव मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा टेलिफनिक माने फोरमायहरदों जे राज्यपाल बिथाङा जोंनि जि लेटार जोंनि जि दाबि आरो मैया आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जि फैनानै माने स्पष्टयै बुंबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय फरायसा फरायसुलिफोरनि जि माने लादु सिंनि हेंथायै जि माने खुद्रिसारनाय आरो बड'लेण्डनि बा बिटिआरनि रायजो राजाफोरा जे बिथांखौ लुबैया बिनि सायाव बिथाङा स्टेटमेन्टखौ क्लियारलि होदों जे बिथाङा CM भिजिलेन्सआव अलरेडि एक्युज जानाय दङ। बिथाङा सासे काराप्टेड माने भाइस चेन्सेलर आरो बेखौनो लानानै बिनि सायाव आइननि एक्सन लागोन आरो बिथाङा ससनमानै बिनिफ्राय थांनांगौ बा बिदाय लानांगौ बे बाथ्राखौ क्लियारलि फोरमायदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दाबि बे स्टेटआ क्लियार आरो बिटिआरनि चिफ बिथाङा दहाय फुङाव जोंनो 10टा बाजियाव फोरमायदों। राज्यपाल बिथाङा बिथांजों टेलिफनिक कनभारसेसन सावरायहरदों आरो राज्यपाला बुंदों जाहैदों जे बे भिसिनि सायाव आंहा खुनु सिम्पेथि गैया आरो बिथाङा बिनिफ्राय जेरैखि जायाबाबो थांगोन। नाथाय नाग इन्सपेक्शनखौ मोजाङै जानो हो आरो सोमावसारग्रा बिथांमोनखौ नोंथाङा सावरायनानै आंजों सावरायनायनि जि मोनसे दिन तारिख बेखौ थिग खालामनानै जोङो जइन्टलि फैबाय थानाय 20 माने अक्ट'बराव माने राज्यपाल बिथांजों सावरायनाय जागोन। राज्यपाला बेखौ जोंखौ इनभाइट खालामदों बिथांनि गेजेरजों जिहेतु बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन राज्यपालजों सावरायहोनायनि थाखाय। दा जों 20 तारिखसिम नेनानै दङ आरो 18 तारिखआव नागा थांगोन। दा बेखायनो जोंनि सोमावसारनाया 19 तारिखआव जागायफिननायनि बाथ्रा दङ। खिन्थु इन दा मिन टाइम जोङो जुदि राज्यपालनि जि टेलिफनिक कनभारसेसन बिनि आधाराव जुदि जों लेटार मोनोब्ला डेफिनेटलि जोङो 20 तारिखआव सावरायनायनि उनावसो जों डिसिसन लागोन। दा बेखायनो
भाइस चेन्सेलरखौ होखारनांगौनि थाखाय जोंनि जि मोनसे एक्सन आरो जोंनि जि थांखि बे क्लियारलि दङ आरो बे जोङो बेबायदियै हाबा मावगोन गोजोन्थों